सिडलिया कासखथ्राखौसोनो आरो औ आं बिराद गोजाननि सानो कथा बिसुरा सिदलिया ना पोस्ट अफिस माया बिसना पोस्ट अफिसरा सिदलिया खथ्राया जेरै जोंना सिलगोरा सिनाराम ब्रह्मनि जुगाव गेटआ गेटनि मुं सिनाराम मावदों बै स्टेन गैयिखाय स्टेन गैयिखाय मावदों आंहाथ' मावजोबा थाबायनो Go,
बर'फोरनि पावारसो गारियानो जाम जाजोबना मोनबाय गारियानो जाम जाजोब्बाय बर'नि पावार बोरै फैनोमोन पावारा जामानो एकदम जाम जाबाय रेलियानो जा गोलावना सिगांथिं बेसेबांबा गोलावखा आरो बेसेबां